बे आदैनिफ्रायनो लाबोनाय नैबे बिफाङा ना ओमफ्राय नैबे आदैया लाबोनानै गायफैबाय बे आदैनिफ्राय बाब नै बिराद मोजां नैबेखौ खोलोम होबाय ने खोलोम होबाय खोलोम होलायबावनायसै नै बरिया बुरजा जानांगौ आरो मानसि गायनायफ्राबो आरो प्रडाक्सनफ्रा बुरजा जायोबा मोजां जायो ओरैनोथ' माबाया गाज्रि नंखाया मार्केटआ दा आदैजों रायलायबावनोबा दसे रायलायदो जोंथ' हेल्प खालामगोन दे जेबो नङा दा आदैनाव एक्सपिरियेन्सफोरखौ सोंहरबावनोबा सोंहरनो हागोन नै रायलायदो मादै औ रायलायहरदो हेलौ माबाया बेसेबांसिम फैगोन माबायालाय बेगरालाय फिथाइया बेसेबांसिम हारसिं नङा जों बोखांलायनो बयबो जोङो बयबो आबादारिफ्रा जोंनो बयनोबो फैसा नांगौ सामफ्रामबो फैसा नांगौ बेनिखायनो जों बयबो गावजों गाव बोखांलायोबा मोजां आरो ओमफ्राय मोनसे जिनिसा बेनो गावल' नङा नोंनि लोगो नोंनि उसुं खाथिनि मानसिफोरखौ गायनो एसे फोरोंनाया मोजां आरो होमबा नोङो लोगोजों चेनेलाबो बारायबाय ओमफ्राय बुस्थुआबो बारायबाय खख'आ ओइ नै गय बागानाथ' डेन्जारखा गय बागाना गय बागान गोजानै फुरा बादामालि खालायलायनायखा गय बागाना नै खख'आयाबो इथिं जाहैबाय बिलाइआथ' नैलै मुलुग बिलाइफ्रा रोजा जादों एसे गेसें गायनांगौमोन गुवार नामा एसे आरो नै हायथाथायावनो होहाबबाय बेहा बिफाङानो बारा देराखै मोनसे बादै मोनसे गायबा साबसिन जागौमोन ना आदै खथाया गयनि खथाया बेथ' नै लाइन लाइन जाजोबदों बेहायथ' नै सुंथानांलायबाय है बेहा गिदिर गिदिरसिनथारलै जोलैया बेलेग नामा ना बेनो बिदिनो थायखायो ना नै आंनि आखाइनिफ्राय देरसिन नैबेथ' बाबारे गिदिर गिदिरथारलै जा साइज साइजखा सिङाव बेगरसो थायोना गरबेसे थायो सिंनि बेगरानोथ' खामानि होयो एसे रोजाराय जादोंलै ना नोंबो खिथायासै नालाय नोंबो खोन्थास्लाबनो हाले लायनाया ज' लायखादोंमोन नोंसोर नामा ना बेलेग बेलेग नोंनिफ्राय लाबोनानै बियो ना बे आदैनिफ्रायनो लाबोनाय नैबे बिफाङा ना ओमफ्राय नैबे आदैया लाबोनानै गायफैबाय बे आदैनिफ्राय दा ओमफ्राय नै फिथाइयाबो जा मोजां जाबाय बिफाङाबो बिफां गायनायाल' माने जाब जाब जादों आदैना नै बिफां गायनायाल' जाब जाब जादों दा नैबेखौ मोनसे खथा बादै मोनसे गायोमोनबा गयनि साबसिन जागौमोन आरो दाथ' नै गय खथा खथायावनो गायजोबनाय जाबाय नालाय एसे नै बरिया फिथाइया गिदिर गिदिरथार आखाइजोंनो बरियालै बरिया मोजां जादों प्राइसआ जेबो टेनसन गैया औ नैबेयो भेराइटिया आलदा देरहांनाय नै गोजा बरिया हरनो मोनाखै बहा जायगा एसे जाब बरपेटा नै बिराद मोजां नैबेखौ खोलोम होबाय ने खोलोम होबाय खोलोम होलायबावनायसै नै
हायोथ' जों खबर हरगोन ना बबेनि होनदों मादैया माबायाव ने दा नै आदैनाव भिडिअखौ नायनानै गोजोननाय मोननानै बुहुत मानसियानो कन्टेक्ट लाहरदों दा नैबे हरनाया बबेनिफ्राय हरदों होनदों आदै बाक्सानिफ्राय हरदों बाक्सानिफ्राय दासो हरबावदों आरो नै जों माने बेरायफैबावदोंमोन आदै मोननाव आदै बे आदैनिफ्रायनो लाबोनाय फुलि गायफैदोंमोन नैबे सासे आदै दं बैयाव बे गायफैदोंमोन दा बिनि बागानखौ नायफैबावदोंमोन जों बे समावनो आरो बाक्सानिफ्राय सासे मानसिया फन हरनानै खबर लाहरदों आरो माबाखौ खख'वानि सोमोन्दै दा नैबे आदैनियाव जों फैनायाव बेनाबो बिराद मोजां जाबाय फिथाइया नैबेथ' बरिया कालारा खाथि खाथियानोखा आदैना बेनावबो नायफैनो हागोन नैबे आदैनाव फैबानो बागानखौ दा नैबेहाय मोजाङानो फिथाइयाबो जास्ट बे आदैना नैबे माबा गायनाया मोनसे प्रब्लेम जादों बिफाङा खाथि खाथि जाद्रायदों बे गयनि खथाखौ मोनसे बाद मोनसे बारनानै माने गायनांगौमोन दा होमबाबो फिथाइया खमि जायाखै आरो थायनाया नै बुहुत मोजां जादों दा देरबासो उनावसो प्रब्लेम जागोन नालाय बुस्थुआ जाब जाब जागोन बेल' दा ओरैनो दस्रा उसुबिदाथ' गैया कलमबो बानायबावबायसो नै बिदि बानायबा मोजांसिन जायो नामा जागोन कलम बानायबा ना खालामथ'वाखै नालाय ट्राइ नायदों ट्राइ एक्सपिरियेन्स नैबे कालारखौ हले नुवाखैमोनलै बिराद मोजां बियो बुहुद बरिया जाजाखायोबा र' ओरै खेबजोबनि नै बरिया पिंक दंदेरलायो जों गावबा गावल' गायनानै जाया माने बयबो सोलोंथों बयबो सोलोंनांगौ नोंबो आंबो गायलायनानै उन्नति खालामलायलांनांगौ जोङो नङाबा हारसिंल' बेबायदि गायोबा चेनेलाबो गैया जायो बेबायदि आन्दायहैयो दा नैबे जों दासो प्रुफ मोनबावबाय दा फन हरदोंमोन नालाय जोंनाव दा बयबो गायबाय हिसाबै फाननायावबो जेबो प्रब्लेम गैया प्रडाक्सनाव जेबो प्रब्लेम गैया दा जोंनाव जा बाक्सानिफ्राय हरदों बिसिनाव गायनाया बारा मानसि गैया दा बिसिनाव प्रडाक्सनाबो खम मार्केटआबो खम आरो माबायाबो खम नङा होमबा फायखारि बा मालखौ लायग्राफ्राबो खम ओंखायनो जोङो बेखौ साननो नाङाखि बयबो गायजोबोबा प्राइसनि दामा खमायगोन बे नङा बयबो गायजोबोबा माने साबसिनसो जायो दा ओंखायनो सोलोंलायजोबनांगौ नङा होमबा आदै नंगौ सोलोंनांगौ ओमफ्राय बाक्सा जाय बेक्तिया गायदोंना आरो बारायलायनांगौ खाथिनि मानसिखौ इनकारेज होनांगौ होमबासो आखाइ हमलायनायफोरबादि माने थुलुंगाना बोखांनाय जायो हारसिं नङा जों बोखांलायनो बयबो जोङो बयबो आबादारिफ्रा जोंनो बयनोबो फैसा नांगौ सामफ्रामबो फैसा नांगौ बिनिखायनो जों बयबो गावजों गाव बोखांलायोबा मोजां आरो दा बै मादैनि सोमोन्दै एसे बुंहरदो बेखौ जेनेबा बेथ' सिन्था जाहरदोंमोन बेसारा मादैया दा बेखौ एसे भिडिअनि गेजेरजों बुंहरदो बा जाय गायजेननाय प्रडाक्सन माबा लांफैनाय नङा माया बिदि सानदों नालाय बेफोरखौबो जाहाथे दुरबल दा जाथों इनकारेज जाथों एसे बेफोरखौ होनहरबावदो आदैया माने जाय बेक्तिया जोंनो मादैया जोंनो जे फन खालामहरदोंना बे फन खालामनाय मानसिया निरासा जानो नाङा नार्भास जानो नाङा आसा गैयि जानो नाङा आसा खालामनांगौ माने आसाया ओरैबायदि आसा दिनै नङा गाबोन देगाय नङा खालमासि बेबायदि जागोन ओमफ्राय मोनसे जिनिसा बेनो गावल' नङा नोंनि लोगो नोंनि उसुं खाथिनि मानसिफोरखौ गायनो एसे फोरोंनाया मोजां आरो होमबा नोङो लोगोजों चेनेलाबो बारायबाय ओमफ्राय बुस्थुआबो बारायबाय बेबायदि आरो ओमफ्राय गावजों गाव बोखांलायनोबो हाबाय बेबायदि आदैनाबोथ' एक्सपिरियेन्स दङ आदैखौबो सिगाङाव बिराद माने मानसिफ्रा मा सानदोंमोन ना सानदोंमोन बेखौ एसे बुंदो दे सिगां खस्थ' खालामबोदों आंखौबो मानसिफ्रा बयबो एकदम नङालै थायालै बे मार्केट गैयालै बाजार गैया सोर बायनो होनना बुंदोंमोन नाथाय जोङो बिराद धैर्य खालामनानै जोङो बागानखौ फेदेरबाय आरो फुवारबाय
दा मार्केटआ हारसिंनो फैबाय न' थोआ थाइस्लाबनो हाला रास्लाबनोनो हाला दा बेबायदि जाबाय दा बेखायनो जों जेरै निरासा जायाखै बेबायदि मादैयाबो निरासा जायाबानो जाबाय आरो दे होमबा आदैनिसिम गोजोननाय थाबाय जोंनि गासिबो बर' जाथि बा बर' जाथियानो हक गासिबो माने जोङो ज' मावलायनानै बिजनेस बा बेबायदि आबादाव ज' जौगालांनांगौ आपग्रेड जानांगौ बे नङाखि बयबो गायोबा जोङो डाउन जागोन मा जागोन बिदि साननाङा ओंखायनो दा ज' बयबो गायोबा जोंना प्रडाक्शना मेरला जागोन आरो प्रडाक्शना मेरला जायोबा मार्केटआ देरगोन जोंहा बेहाय साबसिन जागोन आरो स' जों दिनै फिन खेबसे फैबावनाय जादोंमोन मोजांसिन मोनबाय दा बे आदैनाव फैखांनानै नैबे आदैनिनो लोगो आदैनिफ्रायनो लाबोनाय फुलिमोन बेयो नैबे बागाना दा बेखौ नायबाय जोङो मोजाङानो जादों बेबो स' होमबा भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै औ सिन्था गैला खख'वाया दा खस्थ' गैयाना बारा गायनोल' हानांगौ बासिदो दे आराम्भ' खालामसै ओइ बैखौ स्पेसियेललै खिन्थु रावनो होआ बेखौ आल्लासो दे माबागोर र' लांफैदो लांफै बयबो लांफै बिगुरनिफ्राय गारनानै बेगरखौ फोरानना दोनदों आरो औ दाथ' जोंनिथिंथ' जेबो बिदि प्रब्लेम गैया फायखारिफ्रा गावसोरनो लांफैयो दा नोंसिनिखौबो माने सोरबाफोर थांदावनानै जुदि मोनथिदावोबा एसे लायनो हागौ खिन्थु दाथ' मार्केटआ बुहुत मोजाङानो आरोना दा ओमफ्राय गायनाया नोंसिनि जायगाथिं साबेसेसो गायदों नोंस्रानो स्टार्ट खालामदोंमोन नामा न'नै ए खय बिगासो गायामोन ओमफ्राय गायनाया 10 बिगा गायदों बेनिफ्राय फोथाराव गायनाया बारा फिथाइ लाथ'वाखै बिबार लायाखै आरो औ बेनिफ्राय लादों ओमफ्राय बे बारियाव गायनाया मोजां बिबार फिथाइ लादोंमोन आरो औ न'निया बारा बुरजा नङा आधा बिगासो ओमफ्राय फोथाराव गायनाया 10 बिगा दा जाहैबाय खोथाया नोंसिनिखौ गायदोंबाबो माबाफ्रा फायखारिफ्रा बारा खेल मोनाखै जानांगौ आरो मानसिफ्राबो माबायाखै नालाय बारा गायाखै जानांगौ ओमफ्राय बाजारफ्रावलाय ट्राइ खालामनायाखै सोंनाय नायाखै मादैया खालामनायाखै बाजारफ्राव फायखारिफोर सोरबाफोर दंबा कन्टेक्ट खालामनाय आरो जोंबो ओरैनिफ्राय जोंनि जेनेबा सोरबाफोर कन्टेक्ट दंबा सोंनाय नायगोन थांग्रा नोंसिनिथिं दङबा औ सोंनाय नायनोसै जोंनाव बे आदैनाव लांफैयो नालाय दा ओमफ्राय मादैया भिडिअ नायनानै फन खालामनाय जादों नामा औ आदसा दा बे भिडिअ बानायनो आं दिनै नै दाबो फैबावदोंमोन थागथि लोगो मोनलाय फैनाय जाबाय आदैनावनो फैदोंमोन नालाय आङो नै दा जिखुनु जोंबो ओरैजाय मा होनो नैबे फायखारिफोर बे आदैनाव जाय फैयो बिसिनाव सोंनाय नायगोन नोंसिनिथिं सोरबाफोर कन्टेक्ट दं नामा फायखारि लोगोफोर लायग्रा आरो ओरैनो खय बिगासो होनदों 3-4 3.5 एसे आरो जोंनिथिंथ' नै बिराद मानसि गायबाय माने फैनोबो मोजां जायो नालाय फायखारिफ्राबो ओंखायनो एसे माने बुरजा जानांगौ आरो मानसि गायनायफ्राबो आरो प्रडाक्शनफ्रा बुरजा जायोबा मोजां जायो ओरैनोथ' माबाया गाज्रि नंखाया मार्केटआ दा मोनथिस'यैयावसो एसे बिदि प्रब्लेम जादों आरो दा फिथाइफोरनि सायावबो जेनेबा एसेल'बाबो लायनो खस्थ' मोनो नालाय बिसोरबो दा होमबाबो जोंबो सोंनाय नायगोन आरो मादैयाबो बाजारावबो सोंनाय नाय 5-6 दाथ' आदैनावबो बिदिनो लांफैयो 500 मैयाथ' आं भिडिअ खालामखांनानै थांबा बेनाव 500नि लांफैबावदों जाहैदों फायखारिफ्रा फिथाइखौ
बिदिनो केजियाव जायोना जायाना बेबायदि दा मादैया दुरबल जानो नाङा जेनेबा दा नोङो नोंनियाव जाखिनि बेगर दं बेफोरखौनो फुलि बानायबावदो दा आइडिया हरनोसै आं बेफोरखौ फुलि बानायबावनानै नांगौबा मादैया नोंनि प्रडाक्सनखौ इनक्रिज खालामनो थाखाय बिफांखौ गायदेरबाव दा नोङो फाननो हायाखै होननानै टेनसन जानो नाङा आरो नोङो गायदेरबाव नांगौबा जों उनावहाय एक्सप्लर खालामहैगोन आरो बुस्थुआ बुरजा जायोबा अट'मेटिक थांखागोन आरो दा जोङो आदैजोंबो मोजाङै रायलायदों मैया बेहाबो माने सिगाङाव फुरा मानसिफोरजों बिदिनो है लाब गैया मा गैया बिदि होनजा दा प्रडाक्सना मेरला जाबाय हिसाबै दा बयबो लांफैयो फायखारिबो हाबफैयो बेबायदि आरो दा मादैयाबो बारा दुरबल लानो नाङा जेबो नङा दा नोंनि माबाखौ नों फुलिफोर बानायनानै बांसिनसो गायनांगौ दा बिफांखौ जेबो प्रब्लेम गैया ओमफ्राय उनफ्रावहाय कन्टेक्ट खालामबावदो जेनेबा जों माबानानै होगोन आरो औ दे जोंबो सोंनायगोन दे होमबा मादै लांग्राखौ खबर मोनोबा हरै एसे बेगरफोरखौ लांग्रा दङबाथाय कन्टेक्ट खालामनो होदो बे आदैखौ दा औ दे जागोन मादै दा आदैजों रायलायबावनोबा दसे रायलायदो जोंथ' हेल्प खालामगोन दे जेबो नङा दा आदैनाव एक्सपिरियेन्सफोरखौ सोंहरबावनोबा सोंहरनो हागोन नै रायलायदो मादै रायलायहरदो हेलौ माबाया बिसिबांसिम फैगोन माबायालाय बेगरालाय फिथाइया बेसेबां फिथाइ गोमोन दंना गैया फिथाइ गोमोन आयो जेरलाबायनो नाङा ना ओमफ्राय बे जेरखानायखौ ओरै खालाम नोङो बेखौ एवनानै माने ग्रेन्डाराव होनानै आरामसे स्लाइसखौ आरामसे सोमनानै आलु चपफोर बायदि खालामनानै जाजायो बिराद मोजांथार न'आवनो बिराद मोजां जानो हायो नों गोसो बायदि मा मेथाइ सावनो गोसो सावनानै स्लाइस जानो हायो अनेक बुस्थु माने फिसा फिसा लादुफोर सावनानै जानो हायो मोजांथार बेखौ गारनो नाङा आरो मोजां बुस्थु निरासा जानो नाङा जुदि फिथाइ गोमोन बुरजा जायोबा जोंनो खोन्थाहर जों माबा मोनसे खालामगोन सिन्था खालामनो नाङा जोंना फिथाइयासो थोलानो फिथाइ गोमोनासो गैला फिथाइयानो गैलासो नै जायखिया फिथाइ गोमोन दंबा खोन्थाहरबानो जाबाय जागोन दे आं बे मास मोनथाम बा मोननैनि उनावहाय आं कल खालामफिनगोन औ दे बे नाम्बारखौ लादो औ दे होमबा लाखिथ' दा औ दे